खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय मा देखायगोन मा बुंगोन आहा जेबो रावानो गैथारला आरो देखायनोबो जायगाबो गैथारा जेरावबो गिदिंनोबो मोना बिनिखायनो माथो खालामनो न'आवनो थानानै न'नि बे बारि इसेखौनो देखायबाय थानोसै आरोना जों जेराव खामानि मावफैदो बिस्रानि न'नि बारिखौनो देखायबाय थानोसै बिबार बारनैसो दं बेखौनो देखायनोसै स' लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो माखौथो नायबाय थाखो थुदो जोंहा दिनै आबैया मा गोसोखांदोथाय आंनो माने नैबे दख'नाखौ लाबोनानै होफैदो आरोना ओमफ्राय दिल्लीयावबो दख'ना मोनो होननानै आं सानथाराखैमोन आरोना ओमफ्राय जि बरिया पाट बायदिसो पाट ना माथाय पाट बायदिथार आरोना पाटनिसो दख'नायाबो ग्रीन कालार आं बिराद मोजां मोनखायो पिंक कालारनि आगर होनाय मोनबा आरो साबसिन मोजां मोनो आङो दाबो जेबो नङा जापानियाव गुफुराबो समायो आंनाव ब्लाउस दोंखायोमोन इयाव ब्लाउस पिसबो दोंखायो आरोना ओमफ्राय ब्लाउस पिसआ दाथ' आं सिलायब्रबनो हाया नालाय दख'ना आरो फास्राखौ लानानै जि गोसो जाथारबाय आरोना भिडिअ बानायनो फट' लानो ओंखायनो आङो भिडिअ बानायबाय फट' लाबाय आरोना ओमफ्राय आं बुंबाय आबैया फैनाय लोगो लोगो दख'नाखौ नुना जि खुसि जाबाय नालाय आं होनदो मेडामा टाउनाव थांदों होनना मिथिबा आङो आंना क्रिम गैलामोन मेडाम ओमफ्राय नालेंखर थाव नांगौमोन होनदों नालाय होब्बाय ड्राइभारखौ लिंहरब्रबनानै लायनो थांथारबाय ओमफ्राय बे ओंखारलांनाय लोगो लोगो आङो ड्रेसखौ गाननानै होबाय आं फट' थिखांनाया जा खुसिथार आरोना आंहा बैसागोनि आंनो दख'ना होफैबाय आरोना आंथ' बैसागोआव सानफ्रोमबो गोमो दख'ना बिदन ओमफ्राय ब्लाउस गुफुरसो गानथारोमोन आरो आंना दिनै एकदमबारे ग्रीन कालार मोनबाय ग्रीनखौबो बिराद पसन्द जाखायो आङो मारै नुदों लोगोफोर मोजाङानो नुदों ना आंथ' बिराद पसन्द जाखादो बे कालारखौ बिराद पसन्द जाखायो आङो नैबे कालारनि ग्रीन कालाराव बे कालारनि आगर होनांगौमोन ओरैबायदि समायना नुखायो आरोना ग्रीन कालाराव पिंक कालार आगर होयोबाथाय बिबारफोरा नै दासो गोजा गोजा बारहांजोबदो आबै मोनफैसिगोन एबार थाबनो ड्रेसखौ खुनानै खामानियाव रेडि जालायनोसै आरोना आबैया मोनफैसिगोन ड्रेसखौ खुनानै थाबनो एकदमबारे खामानियाव रेडि जाथारनोसै आरोना रानि मारै नुदों ग्रीन कालारनि दख'ना बैसागोआव गाननो मोसानो मोनलायबाय जोंनि रुमा बै सिंथिसो हाखर सिंनि फ्ल'राव ओमफ्राय नेटवर्कआनो इसेबो नांखाया आरोना गैखाया गरायफबनायसो जोंनि न'आ नेटवर्क मोनसेबो नाङा बिराद प्रब्लेम बाय बाय लोगोफोर फिन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बयबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय लाइटखौ खोमोरनो बावगारलांदोंमोन आं केमेरा अन दोङो नुजोबसिगोन आंनि भिडिअ लानाय फट' खालामनायफोरखौ मा होनदों दासो उन्दुनो दुथा बारबाय दुथा बारनानै दासो उन्दुनो नागिरदों गथ'आ बिराद उन्दुनाय लगाफ्रावथारो सोरांस्लाबमोनि नै जोंनि रुमा इमान सिङाव नै मार्केटसो जाना दङ एखेबारे हाथाय आं बे ब्लाउस गुफुरखौ नागिरनानैनो
गत्ते बेगखौनो दिहुनजोबनानै नायजोब्बाय ओमफ्राय बे दखनानि गोमो सिङावसो हाबनानै दोनखायोमोन आरोना आं दोनखादोंमोन आं